Hello everyone, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. ओमफ्राय दिनै मोनसे good news आरोना आं मोनसे good news खिथानो नामायदों नोंथांमोन बे newsखौ खिथायालासिनो थानो हाला आरोना खिथानो गोसो जाबाय आंना माने Google AdSense पिन एप्लाइ खालामनाया सफैबाय आरोना दिनैहाय सफैबाय ओमफ्राय आङो दा बेखौ नोंथांमोननो शेयार खालामहरनो थाखाय एसे बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना एसेबां इम्पर्टेन्ट नङामोन बाट होमबाबो आङो नोंथांमोननो खिथानो गोसो जानानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना मानो होनना बुङोबा नोंथांमोना आंनिनो फेमिलि जाहैबाय नालाय बेखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय बेनो जाबाय Google AdSense पिन आंनि Google AdSense पिना बेनो ओमफ्राय बेखौ दा आङो भेरिफाइ खालामनोसै आरोना भेरिफाइ खालामनानै लानोसै बे AdSense पिन गैयाबाना जाखिनि इउटुबनिफ्राय आर्न जायो डलार फैयो बे डलारखौ जोङो बख'नो हाया आरोना बे AdSense पिन थायोबासो जोङो बे डलारखौ बख'नो हायो दा बे AdSense पिनखौ आङो भेरिफाइ खालामग्रोना लानोसै आरोना भेरिफाइ खालामखांनायनि उनाव जाखिनि डलार मोनो आङो डलार आर्न खालामनो हायो बे डलारखौ आङो होमबाना आंनि एकाउन्टाव फैसाया हाबगोन आरोना दायो आङो बे AdSense पिनखौ मोननानै गोसोखौ बिराद खुसि आरोना जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरोना नोंथांमोनखौ जाखिनि आंखौ सापर्ट खालामदों नोंथांमोननि सापर्ट मोनामोनबा आं दिनै बे AdSense पिनखौबो मोननो हानाय नङामोन आरो स्पेसियेलि जाय आंखौ बे दिनैसिम गोबां सापर्ट होदों बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर बावबाय नोंथांमोननि सापर्ट मोनाब्ला नोंथांमोना जुदि बेबायदि सापर्ट होआमोनब्ला आङो नैबे बुस्थुखौबो मोननो हानाया गोब्राबमोन आरोना बेखायनो नोंथांमोनखौ साबायखर आरो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ इयुनावबो हेफाजाब होबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो सापर्ट खालामलांबाय थागोन होनना मिजिंथिबाय नोंथांमोना आंनि जाखिनि गोदान भिडिअ होयो बे गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना नोंथांमोननि जुदि भिउसफोरा मोजां फैयोबासो गोदान भिडिअखौ एबा बेलेग जायगायाव थांनानै भिडिअ बानायनो गोसो जायो आरोना बेखायनो नोंथांमोना आंखौ कन्टिनिउ सापर्ट होबाय थाबैनो फैगासिनो एसे नेना थाबानो जाबाय आरोना टाटा